जितु बिटिआर ओनसोलनिफ्राय 90% जनसंख्यायानो आबादारि दा बे आबादखौ जों बोरैहाय मावगोन मडार्नाइज खालामनो हायो जों बोरैहाय मेकानाइज खालामनो हायो जन्त्रपाति बाहायना बोरैहाय खेथि खालामनानै बांसिन प्रडाक्सन खालामनो हानाय बेबायदि बेबस्था खालामनाय जों बेखौ सिन्था खालामो आरो बेनिखायनो जों बे लाइनजोंबो खामानि मावनो ओंखारदों अन्तत जोंनि आबादखौ जों मडार्नाइज खालामनो बेनिफ्राय आबादनिफ्राय जिखिनि प्रडाक्ट जों मोनो बिनि सायाव बेस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननो हायो नामा दा जेरै थालिर खेथि गोबां खालामदों माइ खेथि बेनिफ्राय जा नारिकल गोबां नारिकल मा दं गय दं बेफोरनि सायावबो मोनसे मोनसे इन्डास्ट्रि आसलथे थांनानै थानो हायो खिन्थु जोंनि मानसिया रावबो सानखाङाखै आरो बेफोरखौ बेस खालामनानै जों इन्डास्ट्रि गायसननो हायोबा जा आबादारिफोरबो लाब जागोन बेनिफ्राय बे जायफोर इन्डास्ट्रि गायसनगोन बिसोराबो लाब जागोन आरो गोबाङानो बेयाव खामानि मावनानै बे इन्डास्ट्रियाव खामानि मावनानै थांना थानो हानायनि लामा आरो अब्लासो जों मावगोन बे मावगोन जोंनि इक'नमिखौ डेभेलप खालामनो बेखाय जोंनि रुरेल इक'नमिखौ जों बेफोरजोंसो डेभेलप खालामनो आबादनि सायाव बेस खालामनानै गायसननाय इन्डास्ट्रिफोरखौ जों गुरुत्त' होनांगोन बेनिफ्राय जोंहा बेखै भैरबकुन्द भेरगाव बेनिफ्राय ननाय सेरफां बेखिनि एरियायाव गोबां फिसा फिसा साहा कम्पानि दं साहा बागान आरो बे बांसिन मालिकआ जोंनि लकेल मानसियानो बर' नेपालि आदिबासि बिसोरनि भैरबकुन्दआवनो 150निख्रुइ बांसिन दं स्मल टि गार्डेन्स दा बेफोरनि माबाखौ जों सिन्था खालामनांगोन दा बिथांमोना निजा इन्डास्ट्रि गायसननो हाया फेक्ट्रि गायसननो हाया आरो फेक्ट्रि गायसननो हायैखाय बै माल्टि नेसनेल कर्परेट हाउसफोरनि माबायाव फेक्ट्रि फाननो गोनां जायो बिलाइ माबाखौ ग्रिन लिफ आरो बेवहाय थगायजायै दामखौ मोना मालाबा 6 थाखा केजि मालाबा 7 थाखा केजियाव फाननो गोनां जायो बेनिखायनो बैफोरखौ जों एसे गभर्नमेन्टनिफ्राय एसे हेल्प खालामनानै किसुमान बेबस्था खालामनानै अन्तत 10 खान गाहाम फिसा फिसा बागानजों ज' जानानै मोनसे जुदि फेक्ट्रि गायसननो हायो अन्तत उसित दाम मोनगोन आरो होमबा बै बागाननि मालिकफ्रा लेबारनोबो थिग मथे थोजासे दरमाहा होनो हागोन गावसोरबो थांना थानो हागोन दा बे माबाखौ सिन्था खालामदों बेखौबो जों सिन्था खालामदों जिहेतु गार्डेन गायसनबायबा बेखौथ' फुना गारफिननो हाया फोथांना लाखिनांगोन फोथांना लाखिनोबा बिथांमोन थांना थानायनि थाखाय जि फेक्ट्रि दरकार बे फेक्ट्रिफोरखौ जों गायसननो हायो नामा बे लाइनजों जों सिन्था खालामदों आरो बे गासैखौबो खामानि मावनो हायोबासो जों रांखान्थिनि बिथिङाव जौगानाय जागोन जोंनि नैबे माथिं भुटान आरो अरुणाचल बर्डार साइडथिं गोबां राबार प्लान्टेसनबो जाबाय बर'फोरनिनो दा बिनिबो राबार प्रडाक्टनि सायाव माबा गैया इन्डास्ट्रि गैया दा बेखौ जों सिन्था खालामनांगोन आरो बेबायदि इन्डास्ट्रि थायोबासो राबार प्लान्टेसना बांगोन राबार प्लान्टेसनाव लाय जायफोर मालिक बिथांमोना थांना थानो हागोन बेखौ जों सिन्था खालामनांगोन अन्तत लार्ज स्केलावनाबो मिडियाम स्केल बा स्मल स्केलाव बेबायदि इन्डास्ट्रि जों गायसननो हायो नामा राबारनि प्रडाक्टनि सायाव बेखौ जों सिन्था खालामलायनानै खामानिखौ मावफुंनो हायोबा निस्सय जों अन्तत बिटिआर ओनसोलनि जिखिनि इक'नमि बेखौ जों सेल्फ सास्टेनेन्स जानो हागोन मालायनियाव निर्भर खालामालासिनो जों बिटिआरआव थानाय गासैबो माबाफ्रानो असम सरकार बा भारत सरकारनि सायाव लामा नायबाय थानो गोनां जायासै जों रांखान्थि बिथिङाव गोख्रोङै थांना थानो हागोन